बर' फिसा जानानै आं नोंथांमोननिसिम रिक्वेस्ट खालामनाय थाबाय। खुलुमबाय बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ बारायबाय। थ' लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव इम्पर्टेन्ट मोनसे आपडेट लानानै फैदों। थारैनो नोंथांमोना बयबो मिथिखादों जानांगौ बा गोबाङानो ससियेल मिडिया निउस पर्टेलनि गेजेरजों नुदों जानांगौ जोंनि बड'लेण्ड ओनसोलनिफ्राय इण्डियानि जानानै मिस दिप्ति बसुमतारीया मिस फ्रेन्डशिप इन्टारनेशनेल 2025 बा बे कम्पिटिशनाव दा बाहागो लागासिनो आरो फैयै फैयै दा फाइनाल राउन्डसिम टप 10 नि जे जायगायाव मोनफैबाय। स' बेवहाय दिप्ति बसुमतारी सिस्टारा गोबां सापर्ट बिदों आरो दा बे भटिंनि सिस्टेम जाबाय। दा बै भट बिदों गोबां रायजो राजाफोरनिफ्राय दा हेफाजाब बिदों। थ' नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासिम नायलां। लोगोफोर थारैनो जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबांथार लाइमोनफ्रा गोबांथार बर'नि फिसाफोरा मोनसे बिथिङाव मोनसे बाहागो लानानै जुदि मुंदांखा उइनारफोर जायोब्ला बे जोंनि इयुन जेनेरेसननि नेक्स्ट जेनेरेसन बा जोंनि उन जोलैफोरनि थाखाय जोबोर माने गोग्गाथाव आरो बाख्नायथाव। आरो जाय मिस दिप्ति बसुमतारी सिस्टारा जे मिस फ्रेन्डशिप इन्टारनेशनेल 2025 आव जे कम्पिटिशन खालामदों बे जोंनि बड'लेण्ड ओनसोलजों लोगोसे इण्डियानिबो मोनसे मुंदांखा जागोन आरो इण्डियानावबो बिथांनि नामा थागोन। स' बेयो जाहैबाय मोनसे इन्टारनेशनेलनि कम्पिटिशन। दा बेवहाय टप 10 आव जायगा मोननो थाखाय बा उइनार जानो थाखाय दिप्ति बसुमतारी सिस्टारा गोबां सापर्ट बिदों आरो बे जाहैबाय सापर्टआ भटिंनि भट सिस्टेम जाहैबाय। स' नोंथांमोना नैबे ससे भिडिअ क्लिपखौ नायग्रो दिप्ति बसुमतारी सिस्टारा रायजोफोरनि सिगाङाव मा फोरमायखो आरो मा सापर्ट बिदों नोंथांमोना ससे भिडिअ क्लिपखौ नायग्रो। बिनि उनाव आं नोंथांमोननो माबायदि सापर्ट होनांगौ बिनि लिंकखौ आं नोंथांमोननो फोरमायगोन। नमस्ते, खुलुमबाय। आं दिप्ति बसुमतारी, मिस फ्रेन्डशिप इन्टारनेशनेल इण्डिया 2025। नोंथांमोना मिथिखागौ जानो हागौ जे आङो मिस फ्रेन्डशिप इन्टारनेशनेल 2025 पेजेन्टनि कम्पिटिशनाव आङो बाहागो लाफैदों आरो बे बादायलायनाया जोंनिया चाइना हादराव जागासिनो। दा दिनै फैनानै जोंहा 12 डेज जाफैबाय आरो आङो जोबोद गोजोननाय मोन्दों मानो होनबा नोंथांमोना आंखौ जोबोद सापर्ट खालामगासिनो। आङो गोबांथार नुनो मोन्दों गोबांथार निउस चेनेल, गोबांथार मिडिया चेनेल, गोबांथार मानसिफोरा गावबागावनि प्रफाइलाव आंनि पिक्चारखौ होनानै शेयार खालामगासिनो। बेनि थाखाय जोबोद साबायखर बावनाय थाबाय। दा बे भिडिअखौ बानायनायनि मेन रिजनानो जाबाय आङो नोंथांमोननिफ्राय मोनसे रिक्वेस्ट खालामनो होननानै आङो बे भिडिअखौ दिनै रेकर्ड खालामदों। बे रिजनानो जाहैबाय जोंहा मैयानिफ्राय भटिं स्टार्ट जाबाय आरो बे भटिंनि मेन टाइटेलानो जाहैबाय पिपल्स चॉइस टाइटेल। दा बे टाइटेला पिपल्स चॉइस टाइटेला बेनो जे बेयावहाय सासेल' देरहानो हागोन आरो बेयाव देरहायोब्ला जोङो टप 10 आव डाइरेक्ट एन्ट्रि मोनगोन आरो टप 10 थांनाय होनोब्ला डाइरेक्ट जोङो देरहानायानोखा। मानो होनबा टप 10 आवहाय सासेल' विनार थागोन नाथाय टप 9 आ रानार्स आप जागोन। दा टप 10 आव थांनो हानाया जोबोद गोग्गाथाव खोथा जागोन। दा बेनि थाखायनो आं नोंथांमोननिफ्राय आखाइ खबजबनानै आंनो भट होगोन होननानै आं मिजिंथिनाय जाबाय आरो आङो मोनसे गुरै खावलायनाय आङो निमाहा बिनाय थाबाय। मानो होनोब्ला आङो दिनै नोंथांमोननिफ्राय भटनि थाखाय आङो रिक्वेस्ट खालामदों नाथाय आङो दिनै आंनि गाननाय जोमनाय बा आंनि हारिनि मोनसेबो सिनखौ लाफानो हायाखै। मानो होनोब्ला जोङो गुबुन सिटिनिफ्राय दा गुबुन सिटियाव दा जोङो फैबाय ओमफ्राय जोङो लागेजफोरखौ मैयानो जों होजोबनांदों ओमफ्राय आङो आनफर्चुनेटलि जेबो जिनिस आं लाखिफानो हास्लाबाखै। मानो होनब्ला जों गासिबो लागेजखौ हरफाजोबनांदों आरो दिनै जों सफैबाय बेहाय खिन्थु दाबो माने लागेजआ दासिमबो सफैयाखै जोंनिया। दा बेनि थाखायनो आं निमाहा बिबाय। नाथाय आङो दिनै आङो सासे गामिनि बर' फिसा जानानै बर' बिमानि फिसा जानानै बड'लेण्डआव जोनोम मोननानै आङो बड'लेण्डखौ आंनि आसामखौ आंनि भारतखौ आङो बेवहाय आङो दिन्थिफैनो थाखाय खाबु मोनदों। गोबांथार मुलुगनाङारि आइजोफोरनि गेजेराव सासे आंबो इण्डियानि जानानै फैनो हादों। दा बेनि थाखायनो आङो हानायखिनिखौ आंनि हारिनिफ्रायनो आंनि बर' हारिनिफ्रायनो आङो आंनि हारिमु आंनि कालचारखौ दिन्थिनो थाखाय आङो नाजादों आरो जोंनिया ग्रेन्ड फिनालेया जोंना थाबैनो जानो थांगासिनो दङ आरो ग्रेन्ड फिनालेया जागोन 5 नभेम्बराव 5 नभेम्बराव आरो बे दिनखालि नोंथांमोना आंखौ बयबो
लाइभनि गेजेरजों नायगोन होननानै आं मिजिंथिनाय थाबाय आरो बेयावहाय आङो ग्रेन्ड फिनालेआव आङो आंनि बर' हारिनिनो मोनसे केरेक्टारखौ आङो चुज खालामनानै लानानै फैदों बेयावहाय गोबांथार गाननाय जोमनाय अर्नामेन्ट्स आरो प्रप्सफोरखौ आङो फिसा मोनसे कालेक्ट खालामनानै लानानै फैदों आंनि जायगानिफ्राय ओमफ्राय दा दिनै आङो आंनि बर'निनो मोनसे केरेक्टार चुज खालामदों आं मा चुज खालामदों बेखौ नायनो गोसोब्ला नोंथांमोना 5 नभेम्बराव थांनानै जोंनि लाइभ श'खौ नायगोन होननानै आं मिजिंथिनाय थाबाय दा जोबथारनायाव आङो बयनिसिमबो फिन खेबसेबाव आङो खावलायहरबाय जे नोंथांमोना आंखौ भट होगोन होननानै आरो बे भटिंनि प्रसेसआनो जाहैबाय आङो बेवहाय मोनसे लिंक होनानै होगोन डिसक्रिप्शनाव बा केपशनाव आरो कमेन्ट सेक्शनाव आं पिन खालामनानै दोनगोन नोंथांमोना बे लिंकआव थुनानै बेवहाय लाइन माने फैगोन गासैनिबो प्रफाइला नोंथांमोना स्वाइप आप खालामनानै आंनि प्रफाइलखौ नागिरनानै मोनसे भट बाटन दङ बे भट बाटनाव थुनानै जाहाथे नोंथांमोना बेवहाय थुनानै भटखौ हरगोन होननानै आं मिजिंथिनाय थाबाय जा हायो नोंथांमोना एसे भट होयोब्ला आङो जानो हागौ आङो बे भटआव देरहानानै जानो हागौ आं टप 10 आव थांनोबो हागौ बिनि थाखायनो नोंथांमोनखौ खावलायनाय थाबाय आरो जायफोरा बे भिडिअखौ नुनानै उनाव शेयार खालामगोन नोंथांमोना जाहाथे बै लिंकखौ कपि खालामनानै नोंथांमोननि शेयार खालामनाय डिसक्रिप्शनाव जाहाथे एड खालामना होफायो मानोना जुदि सोरबाया नुफैयोब्ला जाहाथे नोंथांमोननि भिडिअखौ नायनानै लिंकआव थुनानै जाहाथे भट हरनो हायो आङो सासे बर' फिसा जानानै आं नोंथांमोननिसिम रिक्वेस्ट खालामनाय थाबाय गोजोन्थों थारैनो जोबोद बाख्नायथाव जोंनि बर'नि फिसा जाय गोबांथार बिदिनो जोंनि बर'नि माखासे लाइमोनफोरा मोनफा बाहागोआव जुदि उथ्रिसार जाबोनो हायोब्ला जोंनि माखासे जाय सुबुंफ्रा डिमटिभेट जानानै थायो लाइमोनफोरा दा बैसोरबो मोनसे थुलुंगानाय फैयो बिसोरनि गेजेरावबो मोनसे उत्साया गोसोआव जाखांफैयो जे आंबो बेफोरबायदि जागोन बा आंहाबो आसा दं बा सोरनिबा मिजिङाबो मालाबा समाव जाफुंनायनि मोनसे लामायाव फैयो दा बेखायनो बयबो जों सापर्ट होलायनांगौ बेवहाय एना एनि बासिलायनायनि खोथा गैया जों गावनि हारिनि मानसि हिसाबै गावनि हारिनि फिसा हिसाबै जों बयखौबो मोनफ्रोमबो बिथिङाव जे आवगायलाङो बेखौनो जों सापर्ट होनांगौ बेखायनो बयबो नोंथांमोना दिप्ति बसुमतारी सिस्टारखौ सापर्ट हो बिथाङा उइनार जानानै फैथों चाइनानिफ्राय जुदि उइनार जानानै फैयोब्ला जोंनि थाखायनो जोबोद माने थुलुंगा गोनां आरो जोंनि थाखायनो मुंदांखा मोनसे नाम गोनां जागोन आरो इन्डियाजों लोगोसे जोंनि बड'लेण्ड ओनसोलाबो दा बेफोरबायदिखौ जोङो माने ओरैनो हगारना जों खाबु लानांगौ खाबु होनांगौ आरो उइनार खालामनायाव जों हाजासे हायो सापर्ट खालामनांगौ थ' नोंथांमोना गोबां कुइसन खालामनो हागौ माबायदि सापर्ट होयो बिनि लिंकखौ आङो डिसक्रिप्शनाव होगोन नोंथांमोना डिसक्रिप्शनाव थांनानै बे लिंकआव क्लिक खालामब्लानो नोंथांमोना माबायदि सापर्ट खालामनांगौ बा माबायदि भट होनांगौ नोंथांमोना बेखौ मिथिगोन नोंथांमोना आं डिसक्रिप्शनाव होगोन लिंकखौ नोंथांमोना बेवहाय थांनानै भटखौ खालामहैबानो जाबाय सापर्ट खालामब्लानो जाबाय थ' बेनोसै नोंथांमोना बिनि सायाव मा फोरमायनो सानो आरो जोंनि बर'नि फिसा दिप्ति बसुमतारी बिथांखौ नोंथांमोना रावबो सिनायि गैखाया बिथांनि इन्सटाग्राम बा बिथांनि फेसबुक पेजाव थांनानै नायोब्ला नोंथांमोना बिनि माखासे माबाफोरखौ मोनथिगोन आरो बिनि मा होनो लाइफ स्टाइलफोरखौ बिनि स्टाइलफोरखौ माबायदि नोंथांमोना गासैखौबो मोनथिगोन आरो थ' अब्ला नोंथांमोना बिनि डिटेल्सखौ नायनो थाखाय दिप्ति बसुमतारी अफिसियेल फेसबुकआव थांनानै नायदो आरो इन्सटाग्रामावबो थांनानै नायदो नोंथांमोना अब्लानो टटेलि सोरबा सिनायनाय जानो हागौ आरो थ' बेनोसै आपडेटआ नोंथांमोना सापर्ट खालामदो जोंनि बर'नि फिसा जानानै बिथाङा उइनार जानानै फैथोंसै